अनोबालाय बेबायदि अनो नामा गावनावनो अननाय दंबायदि मिथिगौ आंबो मोजाङैनो मिथिगौ अननाया बयनावबो दं नाथाय आं नोंनो जेरैबायदि अननाय होदोंमोन गुबुना रावबो बिदि अननाय होनो हाया रजा आं नोंखौ थैजासिम बावनो हानाय नङा सालाफ्रा हर थोजासे लोंसै फुङाव रावबो थाब सिखारा बिसिनि लोंनाय जानायनि थोरसि लथाखौ सानफ्रामबो आं सुबाय थानांगौ रुवाथिसो मोनखो ना माखो आंखौ ओइ थोरसि लथाजों मा जुद्धलै मा आखल बेलाय आरो बैयो मा बैयो ए आदा गायथा आंनि रागाखौसो नुदों नोङो देलाय गोसोखांलाय मैया मोनायाव मा खालामामोन नों ओंखाम जानायाव मा खालामदोंमोन आंलाय नंगौ जुलि जाखानाय सासे आइजोआ साय फिसा गारनानै खारदों जुलि जाखानाय सासे आइजोआ नखर संसार गारनानै खारदों जुलि जाखानाय सानै गथ'नि बिमाया खारदों जुलि जाखानाय आइजोफोरनि बेबायदि नखर संसार साय फिसा गारनानै खारनाया गोदान बाथ्रा नंला जाला बे बर' जाथिया मा जालांजोबखोब्रा सोरबा गदाय लादों सोरबा फिसाय गोनाङानो खारदों सोरबा हौवा गारनानै खारनायल' खोनागासिनो जालालै आं फंबाय नों मानजिग्रा जादो न' फंबाय नों मानजिग्रा जा आं सुनसै सु बिमा ओजों फैलाय मा जाखो बै मबाइलखौ रिसिभ खालामैलाय सोर हरदों गावनो थिखोनो हाथारो अबावबा बोराय रायनो देलायबाय थानो लुगैथारो हेलौ आयै ए हायनाय मा खौरां आं दा न'आव थांगोन बेलासियावहाय फैबानो जाबाय आरो थाब फैनो नाजा आइ बोथोरफ्राबो बारा मोजां नङा जागोन दे आयै आफायालाय माथो खालामदों ओइनो नोम्फाया माबा सार्कल अफिसाव थांनो ओंखारगासिनो दङ ओइ नोमथै हंलानि हा बायनायखौनो नामजारि खालामनो थांनो नागिरदों आरो ए दे होमबालाय आयै आं दोनथ'नोसै जागोन दे हा फिसाजोआलाय माथो बुंहरखो दा बेलासियाव न'आव फैयोनो हा बैसागुनि फैया बे दे हामदों दे बिदिनो फरायनायजों लोगोसे हारिमुखौबो सिबिलांबाय थानांगौ आं थांसै बिमा सोमखोर आदैमोना दखाननि साबिखौ लांनो फैयोब्ला बै गद्रेजआवनो दोनदों आं नों हरब्लानो जाबाय जागोन दे नै फना दे थाथ'दो जागोन दे आब' मा नुमानि आब' मोजां आब' आयु बासि समायना सिख्लालै 38, 36,
मा नो मानि 32 36 38 जालायखो होद जाम्बा सिख्लानि फिगारखौ बुंदोंलां मा कल जाखो बिसोरनाव आंनि उनाव मानो फैबाय थाखोथाय सफैबाय आइ औ आयै सफैबाय आया बिसोरलाय माथो गायथामोनसो अ बिसोरनि खामानि मावनाय बिदिसो थांनि र' आं थौ नुवासैलै आयौ आदैया जिउआव माबाया गोलावा आय थ ओइ आदैमोन नोंसोरलाय खामानि मावनाया बहायलाय मा नायफैबाय थादों हा मा नायफैबाय थादों आदै नोंसानाव सोरबा सिख्ला फैदोलै जा अ बियो आंनि फिसाजोसो बिनानावखौ सिनायाखै सालाफोर थाद साला मोसौफोर खामानिखौ गारनानै बहा थाङो नोंसोरलाय है सिख्लाफोर नायदोंमोन बिराद साइसमोनलै सिख्लाया बिखौ आं मोनब्ला साला केन्द्राद्रा सिख्ला साइस नांगौ नोंनो खामानिया गोख्रै माव ओरैनोबा दिनैनो हरथारनांगौ मालफोरखौ कास्टमारा दहायनिफ्रायनो फन हरलागासिनो दं आंनाव मा बैसागु रंजानो गोसो गैया नामा नोंसोरलाय गोसो दंब्रा गोसो दं खामानिखौलाय मा टेनसन लाबाय थादों नोंलाय दानो फ्रि गावबानो फिनिश बाद हो नोंनि लेक्सार खामानिखौ गोख्रै माव फंबाय बेदरुनिया दाबो मोनाखै नामाब्रा लाबोदो जौ लोंनो लुगैनाया आमथारलालै मोनबाय नै मस्ला मस्लि होना संख्रिल' साखिनांसिगौ बाथोलै संख्रि लाबोदो धैर्य आधा घंटा धैर्य का फल मीठा होता है आधा घंटा ओइ केन्द्रा नोंलाय मा सानाबाय थाखोब्रा आं मोनसे गिदिर खोथासो सानांगासिनोलां मा गिदिर खोथा बेलाय जोंनोबो खोन्थादो बे दहाय फैनाय माहाजोननि फिसाजोआ सानावनो एफा गुसुं गुसुं ड्रेस गाननानै फैदों अब्लाथ' बियो मोनायाव जेबो गानालासिनो थाथारगोनलै ना बे नोमफा होन नोङो सयब थानोबो हागौ दा मोनायाव नायखोमाहै साला सैमा सानाव गुसुं गुसुं गानबानो मोनायाव जेबो गानालासिनो थागोन सानदों नामा नोङो बुरबक बे गुसुं गुसुं ड्रेसालाय मोनसे मडेलिंसो दा बुरबक सैमा सालाव सयब गियान हैद सिरिथा जायाफ्रा मा सानलाबाय थागोन नै बेदरा जादो टेस्टि जाखादों मा फंबाय नोंबो जौ लोंफागोन नामा ए खाथियाव जिरायफैनायखाय दाय जालायबाय दा नोंहा नङा फंबाय लेखा फरायग्रा मानसिफोरा बेबायदि जौ लोंग्राफोरजों जौ लोंनाय खाथियाव थाफानो हामा देलै दे आरो दावराव दा खालामखा नोंसोरो फंबाय थांदोलै नोङो ओइ सोमखोर गाबोनथ' बैसागुलै औ
सेस थैबायलै दानाबा गाबोन आदै मादैमोननो मा मान बावहैबावनोलै मान बावनोथ' जेबो लाबोफानाय जायाखै आं नोंसोरबायदि बावसिया नङा आंहा दहायनो रेडि खालामजोबखादों माथो बेफोरखौसो बुङो दा रेसपन्सिबिलिटि ओइ केन्द्रा नों बेसेसिम फरायमारनायब्रा मा गेजेर गेजेर फंफा फंफा इंलिस टकिं ओंखारबाय थायोलै नोंना हा माखौ देलायबाय थाखो हर आइनाया ओइ जायाखै होनदोलै र'लै र' साइस गैया पाइस गैया सावगासिनो दल' दोनगोनलै साला सैमा दा मायाव नायबावनांगौ जाखो मोखांखौलाय एकदम सौनानै गांग्लाब दोनगोनलै मानो लाबोखो बे थोरसिखौलाय बेयावबो नुयो हा नुमारोथ' गैयिनिख्रुइ एसे थानायानो साबसिन It's called management. ओइ केन्द्रा नों बेसेसिम फरायमारनायब्रा मा फंफा फंफा इंलिस सोदोब बरनबाय थायोलै नोङो देलायनाया बयनाबो रेडि जाबायब्ला ओंखार जासिगोन नामा औ थांजासिगोन थ' ओरै ओंखारबो खुलुमबाय आदै खुलुमबाय आदै बोसोर गोदाननि आर'नाइ दे जागोन दे मादै दे आदै बोसोर गोदाननि दे जागोन दे जै जाथों दे आदै जागोन दे आदै दे जिउ गोलाव जाथों आदै फैदो न'सिम जागोन दे फैलाय नै जों फैलाय रजे नै आइ आदैमोननो साहा एसे फुदुंहैदो जागोन दे आफा नोंसोर जिरायथ' दे आदैमोन जोंहा एबार बैसागुआव गोग्गोम रंजानांगौ ने औ मादै एबार गारनायाव गैया सानावनो सांग्रेमा जोङो जोबथारगोन जोङो बिदि होननानै बै फिसिनाय जौफोरखौ बांद्राय दालों लोंदो साया आदै बियो आंनिनो फिसाजो हायना खुलुमबाय जोंखौ निमाहा होदोलै बिनानाव मैया सिनाय मोनैयाव एदावनायखौ जेबो नङा आदा बेफोरखौ गोसोखांबाय थायो नामा जिखिजाया जोंहा नैबे बैसागुआव थिगसे रंजानांगौ ना आगै जायो आब' आंहाथ' खामनि गोमनायखौ खोनाबानो थुलारासि जाखांखायो गोजान थानो सुखुवा दे लोंदो साया
सोमखोर है मा जाखो थाब फै थौ नोंसोर थौग्रो आंना गामसा लिंथिया थेबनाया गेवलागासिनो है फैबाय था आगै हारिमु औ आब' फैलाय र' आदा इदिनो थालाय आब' खामानि मारबाय नोंना आइडियाया अन्थाइखौलाय मा खालामबायखो जाबाय गामसा गांसेखौबा गाननो रोङा हिन्जावखौबा लानो रोङो ओइ आं लानो होननानै लायाखैलै आइयासो लाहोदों